बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो बिजनी जिल्ला बलांगुरियाव जानाय बर' थुनलाइ आफादाव। दा बेयावहाय माबायदि जालांदों प्रग्रामा आङो एसे भिडिअनि गेजेरजों एक्सप्लर खालामनानै देखायलांनोसै। बेनिखायनो जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नायलांनो हागोन बेयावहाय माबायदि जादों दिनैनि हाबाफारिया, अब्ला नायलांनो हागोन। दायो जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सार दंफैयो। दा आङो बे सारनिफ्राय फंनैसो मिथिनानै लागोन 28 सेप्टेम्बराव मानि थाखाय थुनलाइ आफादखौ खुंनाय जायो बेखौहाय रायजो राजानिसिम क्लियारै मिथिहरनो थाखाय सारनिसिम खावलायनाय थाबाय। गोजोननाय थाबाय। 28 सेप्टेम्बरा बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान आरो बे मुंख्लं सानखौ खुंनायनि गुदि जाहोनानो जाहैबाय 1974 मायथाइयाव 1974 मायथाइनिफ्राय 1975 मायथाइ बे बोसोरनैनि गेजेराव बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव बर'फ्रा बर' बिजोंनि थाखाय रमान हांखो बिनानै सोमावसारदोंमोन। बै सोमावसारनाय समाव बे बोसोरनैयाव 16 बर'साफ्रा मुंख्लं जादोंमोन। बिनिनो गिबि मुंख्लंआ दिनैनि सानाव 28 सेप्टेम्बर 1974 मायथाइ दिनैनि सानाव बरपेटा रडनि बे सजनीकान्त हाई स्कुलाव, बांला मिडियामनि हाई स्कुलमोन बियो। बे हाई स्कुलाव CRPफ्रा पुलिसफ्रा जोंनि पिकेटारफोरखौ सोमावसारनायाव बाहागो लाग्रा पिकेटारफोरखौ लाठिचार्ज खालामनायजों लोगोसे उनाव गावथारो, गुलि सालायो। बे गुलि सालायनायनि जाउनाव 2 सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो आरो गुबुन गुबुन मानसिफ्रा बेबायदिनो दुखु मोननांगौ जायो, आघात जानांगौ जायो। बे 2 सुबुंनि मुंफ्रा जाहैबाय आमलाराम बर' आरो शिबराम बर'। बे 2 मानसियानो बे रमान हांखो सोमावसारनायनि, रमान हांखो बिनानै सोमावसारनायनि जे सोमावसारनाय हाबाफारि, बे हाबाफारिनि गिबि मुंख्लं, गिबि फार्स्ट मार्टियार्स बे 2आनो। बेखायनो बै बिथांमोन थैनायनि सानखौनो दिनै बे 28 सेप्टेम्बर बे सानजों लोब्बा लानानै दिनैनि बे सानखौनो बर' थुनलाइ आफादा मुंख्लं सान हिसाबै फालिबोगासिनो दङ। बै समाव बिथांमोन 2आल' जिउ बाउदोंमोन। बै समाव गुबुन गुबुन मार्टियार्सफ्रा, मुंख्लंफ्रा गुबुन गुबुन समाव जिउ बाउदोंमोन। नाथाय गिबि मुंख्लं जानायलाय बै सानखौनो, दिनैनि सानखौनो मुंख्लं सान हिसाबै फालिबोनाय जाबाय थादों। दिनै 45 बोसोर जाफैबाय। बे 45 बोसोरसिम 1975 मायथाइनिफ्राय दिनैसिम फालिबोगासिनो दङ आरो बर' थुनलाइ आफादा जेसेबां दिन थांनानै थागोन एसेबां दिन बे सानखौ जोङो फालिगोन आरो जोङो मुंख्लंफोरखौ गोसोखांबाय थागोन। दानि माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोबांथारा बेबायदिनो ड्राग्स एडिक्टेड जानानै दङ। बेनिखायनो सारा बिनि सायाव फंनैसो मिथिहरोब्ला। खोब मोजां सोंलु आरो जोबोद दुखुनांथाव जोंनि समाजनि थाखाय। आरो बेबादिखौ इंराजियाव जुबिलेन डेलिंकुवेन्ट होननानै बुंनाय जायो। माने लाइमोनफोरनि दोरोदलांनाय, मेइन स्ट्रिमनिफ्राय गुबुन फारसे दोरोदलांनाय। दा मानसि हिसाबै जोङो जेरैबायदि थांनानै थानांगौ, बेबायदि थांनानै थानायनिफ्राय मानसिफ्रा दा दोरोदलांबाय। गावनि जि जिउ, बे जिउखौनो सांग्रांथि गैयै जालांबाय गोबाङानो। दा जोङो जोंनि लाइमोनफोरखौ बेबायदि गोजावफानायखौ नुदों। समाजनिफ्राय दोरोदबाय, ड्राग्स जादों, उन्दै बैसोआवनो ड्राग्स जादों। 6, 7आव फरायनाय गथ'फ्रानो ड्राग्स जादों, सिगारेट सोबदों, जौ लोंदों, निसा बेसाद जादों, थांखु जादों। बेबायदिनो गावनि फरायनाय, गावनि जिउ बेखौ खहा खालामनानै लादों। बे जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव। आरो बिनि थाखाय जोङो थोंजोङै बिसोरखौल' दाय होबा जानाय नङा, लाइमोनफोरखौ थोंजों दाय होबा जानाय नङा। जोंनि समाजनि बिमा बिफा, गारजेनफोर आरो समाजनि जि दैदेनगिरिफोरनिबो गोरोन्थि दङ, दाय दं होननानै आं सानो। राजखान्थिगिरियानो जा, गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रानो जा, खारन बिसोरो लोंनाय जानाय, रंजानाय बाजानायजों बै लाइमोनफोरखौ इनभल्भ खालामखादों बा बिसोरो गावसोरो रंजानाय बाजानायखौनो अपेन खालामदों। बिनि थाखाय जोङो गथ' गथायफ्रा बेफोरखौ फल' खालामदों आरो सोलोंलांदों। बियो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो समाजा पंगु जानो हमदों। आंनि अबजारभेसनाव आं बेखौ मोनदांदों जे जोंनि ड्राग्स जाग्रा गथ'फोरनो जेसेबां माने ड्राग्स साप्लाइ जादों बा हमजादों, जों मिन्थिनायाव बांसिन बे मुस्लिम मानसिफोर बिसोरनिफ्राय साप्लाइ जायो।
आरो बेखायनो आं सानदों बिस्रा जोंनि सायाव माबा मोनसे मिशन थानो हागौ बे जोंनि लाइमोन गथ'फोरखौ बेबायदि पंगु खालामनानै मेन्टेलि फिजिकेलि बेबायदि नस्थ' खालामनानै जाहाथे जोंनि इयुन जेनेरेसना इयुन जोलैया जाहाथे नस्थ' जानानै थायो आरो इयुनाव जाथि दैदेनग्रा हारि दैदेनग्रा बा हारिनि गेजेराव गोरों गोरा दा उजिथों बेबायदि पलिसिजों मेन्टेलिटिजों बिथांमोना बेबायदि मिशन लानानै बे हाबाखौ मावगासिनो दं जानो हागौ बे आंनि साननाय आरो बेबायदि ड्राग्सजों जुदि गब'बाय थायोब्ला जोंनि इयुन जोलैया मा जागोन इयुनाव जोङो मा जाहैगोन आं बेखौनो बुंनो खावलायदों लाइमोनफोरखौ थांखिनानै बुंनो सानदों लाइमोनफोरखौ थांखिनानै जे नोंसोरो गावनि जिउखौ गेबें लामाजों हान्थिलां जाहाथे बिमा बिफाया खस्थ' मोना बिदाफ्रा बिबाजैफ्रा बिब'फ्रा बेबायदि खस्थ' दा मोनथों माने जोंनि बे बैसोआ जाहैबाय सोलोंनाय सम जिउ दानायनि सम बेखायनो जोङो गेबें लामाजों हान्थिनांगौ जोङो सोलोंनांगौ फरायनांगौ बे फरायनाय लिरनाय जोङो सोलोंथायाव दावगायाब्ला सोलोंथाइ लानानै गावखौ रोंगौसार खालामनो हायाब्ला जों इयुनाव मा जाहैगोन जोंनि इयुन जिउआ खोमसि इयुनखौ सोरां मोननो थाखायनो जोङो बे बैसोआव जोङो खस्थ' खालामनांगोन स्ट्रागोल खालामनांगोन लाइफ स्ट्रागोल होननानै बुंदों जुजिनायनि गेजेरजोंसो जोङो गावनि लाइफखौ दानांगोन बियो फरायफुनाय सम सोलोंथाइ लानाय सम जोंनि सोलोंथाइ लानाय समा जोंनि बैसोआव 25 बोसोरहालागै थायो फरायसालिनि जि सोलोंथाइ सरासनस्रा 23 बोसोरसोआवनो जोङो सोलोंथाइखौ फोजोबनाय जायो थेवब्लाबो खायसेनि जिउआव 25 बोसोरहालागै फैनो हागौ बेखिनि समाव जों जाहाथे समखौ आबानि खालामाबालानो मोजां खामानियाव बाहायो प्रपार खामानियाव बाहायो सोलोंथाइ मोननाय नांगौ रोखोम आखल आखु सोलोंनाय बे गियानफोरखौ मोननाय बेफोर खामानियाव जाहाथे बाहायो आं बेखौ खावलायदों आरो गावबा गावनि इयुन जिउखौ गेबें खालाम गोजों खालाम नङाबा जोंनि जिउआनो खोमसि दा जों नुगासिनो एग्जाम्पल हिसाबै गोबां मानसिया बेबायदिनो खहा जालांबाय गोबाङा थैलांबाय आरो बेबायदि ड्राग्स जानानै निसा बेसाद जानानै बाइक एक्सिडेन्ट जादों मटर गारि एक्सिडेन्ट जादों सोरखौबा बुग्लुं बुसि खालामदों नांलाय खमलाय खालामदों बिमा बिफाखौ दुम दाखाल खालामदों बेफोरो असान्ति फैदों जोंनि न'खरफ्राव जोंनि समाजाव आरो नोंसोरो जुदि बे लाइमोनफ्रा बेबायदि खालामबाय थायोबा इयुन जोलैयाबो नोंसोरखौ फल' खालामबावगोन आरो बेबायदिनो समाजाव सोलिबाय थागोन समाजाव बे गाज्रि बेसादा सोलिबाय थायोब्ला जाथियानो मोनसे समाव खहा जानानै जोबलांनो हागौ बेबायदि खैफोद गोनां मोनसे लामाया जोंनि गेजेराव फैगासिनो दं बिनि थाखायनो लाइमोनफ्रा बेफोरनिफ्राय आनज्रिनानै था आं बेखौ खावलायदों एकदम खर' गंग्लायै आं खावलायदों जाहाथे बिनिफ्राय मेइन स्ट्रिमाव फैयो गेबें लामायाव हान्थियो गोजोननाय थाबाय सारनिसिम बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय थेंक इउ सार ओमफ्राय बेजों लोगोसे बेयावहाय संनाय खावनायनि खामानि जागासिनो दं नै आब'आ पापर सावगासिनो आरोना ओमफ्राय नै ओरैहाय मा खालामदों नै दा बेबायदि आरो मा बुस्थु इयो आब' आलु पनिरजों संनो आस्सा दे ओमफ्राय ओरै ना ने ना नै ना फिस खालामबाय आरो बेयावहाय नै बेयावबो दङ दै बेबायदि आरो ओमफ्राय नै ओरैहाय फुरा बरथिक आरोना नै संगासिनो दङ बेयावहाय गासिबो संगासिनो आरो दा जानाय लोंनायनि हाबाफारिबो खालामनाय जादों आरो